दिनै चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि बाजाराव बैसागुनि बाजार देखायनोसै आङो। इउटुब चेनेल दं दै, इउटुब चेनेल दं, बेबो इउटुब बानायो। ओमफ्राय सापर्ट खालामहरनो हागोन आरो ना। साहिलि ब्रह्ममोन नामा? साहिलि ब्रह्म। दा नैबेयावहाय फारलें बुहुत मोजां मोजां बानायनानै फानदों नै। बेसेबां लायोथाय। दा खार फारलेंथ' आपनार बाबू बिमाजों आंजों ग्लोम नाय। बाबू बिमाजों आंजों ग्लोम आसेना नाय। हा फैना जाने बाबू बिमाजों आंजों ग्लोम आसेना नाय। फारलेंथु दिनै बैसागुनि बाजार आमगुरि हाथाया बुहुत मानसि जादों आरोना। थाब्राल' नै एसे दिन्थिनोसै आङो दिनैहाय। ओमफ्राय नै मा बायदों आं एसे दिन्थिलांजोबनोसै आरो। ओमफ्राय दायो दख'ना बाजाराव हाबहैनोसै आङो। बेनो जादों दख'ना बाजार। बाब मानसिखौ नुलायलायखा नै। बहुद नांदों खोमालै, अयथासार मानसि जादों। ओमफ्राय नोंयो नांदोंना नाङाखै? दे फानबाय था दे। माबा रायलायलायदोलै। आयु अयथासार मानसि आमगुरि बाजारा। नायलाय नै थाब्रा ओमफ्राय बेजों लोगोसे लामा गेजेरावनो सासे नै बिबायारि आरोना। दुखुनांथाव बेस्रा। जायफोरा अनो फैसा होलाङो आरो नै। थारमाने आंनाबो गस्ला स्पुथिंआ एसे खम जाबाय नालाय दा बायनो नागिरदों आङो नै बे फंबायनि दखानाव आरोना। ओमफ्राय एक्सुवेलि मोजां कुवालिटिखौनो आं बारा नुनाय मोनाखिसै। गासैनो हिप हप बायदिसिनाल' लाबोयो। ओमफ्राय मेटेल आंथ' बिदिखौ बारा गानलायलाङाना। ओमफ्राय नै दा बेफोरबायदि सेम्पोल बिदोंमोन आं। दा बेबो बारा मोजाङानो गैया आरोना। दा नायदों आङो। एथु दाम कत कय? 460 ना? ओमफ्राय दा बेबायदि आरो नै। ओमफ्राय दा एक्सुवेलि आं हामजानायखौनो मोनाखै। माबायदिखौ बायनांगौ जाखो। ओमफ्राय बेयाव फानदों जाहैबाय नै नाथुर गोरान, ओमफ्राय नाथुर गिसिबो दं आरोना। नाथुर ओंखाम, नाथुर जुनायनो। ओमफ्राय नैबे साम' जिरख'नाय जाहैबाय नै। गुंगिहि नासक'। औ माने बेखौ उरावनि गुंगिहि होनो जाहैबाय। थेप्पा लागह एंगान एरफारे थेप्पा माल्ला। इक्सान थरा इ एरफानन माल्ला। वाह जिम किल'आ नोंसिना। वाह खुसेर रस। नै लोगोफोर मेन मैगङा बेसोलै जोंना, जायखौ बुङो मानसि गालदाब। ओमफ्राय खिरा दाखिनिबो होनो। नै आलुजों जि गोथाव, भाजा जाबाबो गोथाव, माबा जाबाबो गोथाव। जै खेबसे जादावबायथाय नागारनाय नङा आरोना। नै बस्थायाव लाबोदों। ओमफ्राय अबाव लायनायनि इयो आदा? खुख्लुंनि सानजा भुटान बर्डार बाथाबारि हाग्रायाव। बुहुद रिसजोंसो लायनांगौ। बे मावरियासिन रोदा मोनबोआखै? ए ओमफ्राय बे ओमफ्राय बेयावहाय मा मुलि मोननाय जायोथाय?
এটা কি অসুখ হয় খুরা এখানে গ্যাস্ট্রিকের পাবো বিষ ব্যথার আচ্ছা কিবা বুড়া মানুষটা সেंग्रा হওয়ার কারণে অসুখ নাই আছে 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 আচ্ছা हाब लागावबायलै गोथां गोब्राम आयो सयथिबो बिदिसो फुखायो ने बयलारखौहाय नै ओमफ्राय दिनैनि दिनाव बेदराबो एभेलेबेल नै बियो जादों जाहैबाय मैसो बेदर आरोना नै ओमफ्राय बे बिबु नायनानै लादो नै एभेलेबेल फानदों नै बेसेबां केजिलै ब्रादार 200 300 आच्छा 200 300 ल' आरोलै ओमफ्राय नैबेफोरो अमा बेदर जाहैबाय नै अमाखौलाय बेसेबां फानदों 250 नि फानबाय 250 नै बहुद दं आरो ओरैबो दं नै अमा बेदर गोरानबो एभेलेबेल फानो अमा बेदर गोरानबो दं मा खालामनो गोदाखाबाय माथो बेसेबांलाय आधा केजियाव 100 आधा केजियाव 100 नो नै एभेलेबेल बेनो बांसिन फानखायोलै